gwila नोंसिना टिङा बिरजोब्बाय जोंना थ'सुलाय बावबा गिग्राब्रा नायदो नै बैसां सिङाव हाबनानै आयौ आयौ थैसिगोन आरो दिनैनि बाराव बै सिंखैजाबो नुहुरा नै अबेनि दै फैखो नै हनै आइ फैनाय फैबाय आख' मानि दैया फैखो ओइ फैनाय आं नों बारखो फानि आसुरबाय नामा नोङो कारपेटआव बारखोनो नङा आइ दैया फैसिनगासिनो आं मिथिला मानोबा दै फैजोबखोमा ओइ ओइ मानिफ्राय हाबफैजोबखो दैया कारपेटआव बारखो सेस बाला दिनै दिनाव मानिफ्राय फैखो ओमफ्राय दैया माथो दनस्रिखैजाबसो फैबाय आंनिया नङा नोंनि दरजाया गेवनासो फैयो खोमा ओइ उनखैबो सेस नोंनि हासिबखै दै नांसिगोन उनखैबो सिगांखैबो दै हाबबोजोब्बाय बाला सेस मालाबा माबानासो दं सिरदोंसो ओहो सेस ओइ आंनि न'आ मारै जाना दङ नाहरनिहाय आयौ माथो गैला नङा गयसो ओंखायनोथ' थाबाय बिरासै आख' नङा बिरगौनो ओइ सेस आयौ समायनानि न'आ गैला बाला हनै आयौ न'आ सेस दैया हाबफैजोब्बाय नायदो ओरैजाय माबायदि बारदों ए दरजा बानायना होबाय माथो इसाजोंलाय हो इसाजों दरजा बानायना होबाय जोंखौ दरजा बानायबाय मानो इसे बायबाय हनै नायालासिनो थानो एसे नायनो लुबैयो नालाय आयो फिथाइखौ बुथुमनांबायहाय आं फांबेसे बायखोथाय सेस बरबाद दरजाया गेवबावाखै आंना सानना नाय थाला साला मारियालासिनो नै नोंसाना थिङा बिरखोलांबाय बार बारनाय औ आयौ बे थिं होथेनाय नङामोन आयौ इसिबां मोनफैबाय हनै बैयो वाल होथेनाय थिङा खालि जाबाय इयो होथेजोबनायसोमोन ओमफ्राय बोखारा ओइ लेथ्रा दैयाव हाबजोब्बाय माबा थिङा सेस बारखाबाय नै गोजांनानै माबा जि जोमलाबायबाय जि गाज्रि अबस्थाखा अखा हाबाय दङ दा माने बारा बारखांबाय आरो एखे बैसां सिङाव हाबगुलायनाय अबस्थायाव फैदों माने जि बारबायना रुमाबो जोंना एसे बोराय जाबाय नालाय एखे थिंफोरा गुबुंलांना बिरखां जानानै दाखालिनि बाइप गाज्रिसिन बार बारदों माने दंफां आरो माबा गयानो रुम सायावनो बायसिननानै होलायबायना ओंखायनो बादावनानै गाज्रि अबस्थायाव फैदों र' लामाफोरखै मा जाना दं देखायगोन र' दसेना अबस्थाखौ नायनि दैफोरा पानी पानी दैबाना बानपानी हो गया ओइ साला गुसु गुसुथारब्रा दैयाबो आयौ माबायदि गायथारदों ए जोंनि ताराव नांबाय आख' लाइयाव नांखादों गैदों सेस जयैखायसो आयौ आयौ बादावलायदों बाला आङो बारना बारदों ओइ इनिफ्राय ओरैजाय बारबोबाय ओइ नै ओइसानियासो नांदों ओइखैजासो फांब्रैल'सो बायदों ना बेयाव फांसे दंमोन इ मानि नै फांसेया नङा फांसेल'खा बेनो नै बैनिफ्राय गावनानै इसेबां गोलैबाय आरो ओमफ्राय बै आंनि सायाव गोलैबाय बै फांसे जिंथारनिया आयौ माबा जि बुरजा बायनाय बायदि मोनबाय आं जोंना माबा खान्थालानो बिरखारबावबायसो ओइ नै इसानावबो जि बायदों ना दंफांसो इयो जोंना ओइ सेस ओइनो गयायावबो बायदों आख' नोंसानि बिल्डिंआवसो थाफैनांसिगोन दा हराव सानि बिल्डिंआ बै सानिया बिरखोलांनाय होमबा सेस ओइनि पस्टारा लामायाव होथेबाय अट' क्या हाल फैदो नङा गोलैसिनबाय नै माखौ थांनांगौ जाखो हनै गेटआ थांबाय सेस नै बाउन्डारिफोराल' थांथारदों नामालाय मानसिफोरालाय न'फोरा दाग्रा गोजाना ओइनै ओरैजायना नै इसानिखौ नायदो खारजोब्बाय नै सेस हाथाया माबायदि जाना दंथाय लामायाव नायदो बायथिबाय फिथाइ गोलैगोन ना गोलैयाखैब्रा गयालाय बेनि चन्दना बेगरखौ लांनो हागौमोन ना फोनो चन्दन बिफांनि बे माबा फिथाइ
Karin sayaवनो गोलैबाय नामा नांदोंथ' आंखौ ताराव अबाव फैबावगोन जोंनाव कारेन्ट फैला दा ओइनै ओरैबो नांथारदों गय बिफांफोराल' दुरबल जाथारोना माबा गय बिफांफोराल' बाय जाना ओइ गोजौनि थिंफोरा बिरखोदों दां फिथाइ गैयाना जाजागौमोन ना फिथाइ गैया हनै बिफाङा आयौ थुख्ला फैगोन ना बिफाङानो बेनोखामोन आयौ गुदिनिफ्रायनो इदि गावस्रानानै गोलैदों सय गिदिरखामोन नै फिथाइ बिबार बारहांबावदों गासै लामाखौनो होथेनानै दोनबाय ओरैजाय नायदो ओमफ्राय दैया अखानि दैया लामायाव दै जब' जब' गांजेमा मालाय बिसोर अराव सङाबा गेस लांगोन बिसोरो ओइ समायनानि रुमा जि मोजां हाबखाबाय दिनाव अखाया बोरैबानो नै फारनैखैबो हाबखादों बिना ओमफ्राय बिसोरलाय अबाव थांजोबखो ओरैबो ओरैबो नै सेस ओरैबो ओरैबो आजावखादों नोंनिया नायदो नै दैया रुमखौसो नायनो लुगैथारबायहाय आङो बिलो जाना दं इना आयौ गैला ओइनै नायदो नै सायाव खालिखा थिङा आंनिया माबा गय बिफाङा होसिननायखायसो जेबो जायासै सेस ओरै साइडआव नाङिखायसो नङाबा नै फिसायाल' इदि जाबाय थायो माने ओइखैबो समायनाय हालानो दैफोराव हाबजोबबाय सेस